बेयाव हगारनोसैब्रा बियो अयथासार आंनो हरखा बियो ओमफ्राय भिडिअ आंनो हरखा दे दादा मुनिस्वरा माबायदि खान्थाल जादों नै नोंनो दा मुनिस्वरनो हरखागोन एसे माबायदि खान्थाल गावनो खाबाय खानो रोङाखिसै खोख्लैनानै माबायदि जादों हनै गावनो हनै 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 माबायदि जादों हनै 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 आयु आयु ट्रेनो आयु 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 हनै खान्थाल माबायदि जादों दादा मुनिस्वरा हनै हनै